गोबांथार समाव बिथांमोना जोंखौ जागोनल' होनो जाया थगायबोबाय थादों। हेल' रायजोफोर खुलुमबाय फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन दिनै आरोबाव मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। स' रायजोफोर जोङो नुनो मोनदों थांनाय समावहाय जि हानि मोन्थायखौ राननानै होदों 2006 मायथाइनि मोननांगौ हिसाब मथे फरेस्ट राइट मथे दानि UPPLआ हानि मोन्थायखौ राननानै होबाय। बेनि सायावहाय बारग' सरकारनि सासे MCLA देरहासार बसुमतारिया मा राव बुंदों नोंथांमोना खोनासंदो। आइननि माने फरेस्ट राइट्स माने जिथु ट्राइबेल एन्ड फरेस्ट डुवेलार्स जिथु एक्ट 2006 सननि बे एक्ट मथे नर्म्स मथे मोनजोबनांगोन, हा होनायनि बेबस्थाखौ खालामनांगोन। आरो दिनै बिथांमोनहा रानदों बे राननाय हाबाफारिया जिथु बिथांमोनहा बुंदों बेथ' जों आगोलाव बानायखानाय आरो डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि साब डिभिजन लेभेल जिथु कमिटि थार्ड पार्टिया जेला जेखौ खामानि मावो बिथांमोनहा मावना होदों। दा बेखौ रानना होनानै राननायनि नामाव हा होनायनि नामाव पलिटिक्स खालामनायनि प्रयजन गैया। स' रायजोफोर जोङो खोनानो मोनबाय देरहासार बसुमतारिनि बुंनाय रावखौहाय बिथांमोना जुदि थांनाय 17 बोसोरावनो बे हानि मोन्थायखौहाय बानायखादोंमोनब्ला हानि मोन्थाया रेडि जानानै दंखायोमोनब्ला अब्ला बिथांमोना 2020 मायथाइनि सिगां हानि मोन्थायखौ रायजो राजानो मानो राननानै होआ? रायजो राजाफोरनोहाय साफा साफा राननानै मानो होआखै? कुइसना बिसो। दिनैहाय UPPL सरकारा 3 बोसोरनि गेजेरावनो हानि मोन्थायखौहाय रायजो राजानि गांनाय उखैनाय जि हास्थायनाय बेखौहाय मावफुंनायनि थाखाय BPF गभर्नमेन्टनि MCLA देरहासार बसुमतारिया मेगन सानानै रायजो राजानि सिगाङाव बाथ्रा सावरायदों। बिथांमोना होनो हागौमोन, मानोथो होआखै? बिथांमोना गोदान सरकार फैनायनि सिगांल' खामानिखौ मावगोन होननानैहाय मोनफ्रोमबो खामानिखौ पेन्डिं दोनग्रा मोनसे सरकार नामा? मानो बिसोरो बे हानि मोन्थायनि लेखा पेपारखौहाय बाक्सुआव थाला मारिनानै जोबनानै दोननाय? बाथ्राया बेसो रायजोफोर। UPPL गभर्नमेन्टआ मोनसेनि उनाव मोनसे स्किम बानायनानैहाय मावफुंनो आखायाव लानायनि थाखायनो बारग' सरकारनि BPF सरकारा दिनैहाय गन्थङाव दै हाबदों। सामलायलाबो सामलायख'नो हायाखै। अपोजिसन पार्टिफोर थानायनि थाखायनो दिनै UPPL सरकारा हायिखौबो हाहोनो नाजानायखौहाय जों नुनो मोनदों। आरो रायजोफोर मोनसे भिडिअखौ नायनानै लादो। बुंनो थाङोबा बिथांमोनहा जेसेबां खोथा होलांदोंमोन बै समाव जे माने जोंनि ओनसोलाव आवदांबादियाव ट्रेक्टर हरनो होनदोंमोन, बेबो गैया। दिनै जों नुवाखै। आरो गोबांथार समाव बिथांमोना जोंखौ जागोनल' होनो जाया थगायबोबाय थादों। ट्रेक्टर मोनैनि थाखायनो गावनि हारिया गावनि सरकारखौनो सोलायग्रा बर' हारिनि गेजेराव दं। बैसोर बायदि मानसिया दिनैहाय प्रमद बर' सरकारा बुंनाय मथे ट्रेक्टरखौ होजायैनि थाखायनो दिनै बिसोरो सरकार सोलायदों। अब्ला बर' हारिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि हास्थायनायखौ जाफुङाब्लानो सरकारखौ सोलायो नामा? रायजोनि जौगानायखौहाय बिथांमोना हास्थाया नामा? पार्सनेलिटि मोनाब्लानो सरकारजोंहाय एगेन्स्ट जानाय, गावनि बिनायखौ मोनाब्लानो सरकारजोंहाय नागारज्लायनाय, बेबायदि आखुआ बर' हारिनि गेजेराव दं। दिनै जों नुनो मोनदों माखासे पार्टि NLA बिदा फंबायफ्रा गावस्रालायनायनि लामायाव। मानो?
जुदि बिथांमोना मोनसे हारिखौ लानानै मोनसे रावखौ लानानै मोनसे कालसारखौ लानानै मोनसे थांखिनि थाखाय पार्टि दादोंमोनब्ला राव हारिमुखौ रैखाथि होनो होननानैहाय बिथांमोना पार्टि दादोंब्ला मानो दिनै गावजों गाव गावस्रा गावस्रि जानायनि लामायाव आगान सुरो? रायजो राजाफोरा बिथांमोनखौ नायगासिनो दङ बिथांमोननि मावनाय खामानिखौ। दिनै जोंनि बर' हारिनि बिर जोहोलावफ्रा जेलावहाय गोग्लैसोनानै दङ। बैसोरखौ बख'नो थाखाय हारिया खौसे जानांगौ, पार्टिया खौसे जानांगौ। नाथाय बेफोरखौ बाद होनानै गाव गावनि उदैनि थाखाय गाव गावनि लाफालाबनि थाखाय दिनैहाय हारिनि पार्टिया गावस्रा गावस्रि जादों। मा गोनांथिमोन हारिखौ नागारनानै बिजेपि सरकारजोंहाय सापर्ट खालामनाय? मा गोनांथिमोन हारिजों हारि मोनसे पार्टियानो गावस्रालायनाय? दिनै बेसेबां दुखुनांथाव बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय। माखासे मानसिया बुंदों ग्रिनफिल्डआ आं बायनाय, हाग्रामा महिलारिनि दालांआ आं बानायनाय, क'क्राझारनि सेक्रेटारियेट अफिसआ आं बानायनाय। बेसेबां बुरबक! बैसोर बानायजानाय दालांनि, फिल्डनि, बिल्डिंनि रां रुफाया बिथांनि बिफा खामायनानैहाय हा सिङाव बस्थायाव फबनानै दोननानैहाय बुरखांनानै बानायजानाय नामा रायजो? बिटिआरआव बानायजानाय लामा सामाया बिथांनि पकेटनिफ्राय बानायजानाय नामा? नोंसोरो साननानै नाय। रायजो राजाफ्रा गोथौयै साननानै नाय। जोंनि बर' हारिनि थैजों जुजिनाय रायजो राजानि रांजों बानायनाय गासैबो ग्रिनफिल्डखौनो होन, हाग्रामा दालांखौनो होन, बबेबा मोनसे लामाखौनो होन, बिटिआर सेक्रेटारियेट अफिसखौनो होन, बिथांनि पकेटनिफ्राय बानायनाय नङा। रायजोफोर जों अब्ला मा बुङो? दिनै अपोजिशन पार्टिया सोलिबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टखौहाय ओरैबायदि प्रेसार खालामदों। मोनसे एसे गेरेन्टिब्लाबो रायजो राजानि सिगाङावहाय हाद्रि सारफावनानैहाय होनायखौहाय जों नुदों। थांनाय इउपिपिएलनि मिटिंआव लाख लाख मानसि जादों। सुबुं गमा हाजार हाजार लाखनिबो गोजौआवहाय बेवहाय फैदों। थेवबो माखासे मानसिया नंखाय गोजाम भिडिअ हगारनानैहाय बेयावहाय पाब्लिकफोरनोहाय दिन्थिनानै होदों। अब्ला बेसेबां गाज्रि आखुनि जोंनि बर' हारिया। दिनै इलेक्शना दङ बेसेबा गोजान, नाथाय दानिफ्रायनो बिपिएफनि सरकारा एरग्लुंनो सुरु खालामजेनबाय। रायजोफोर बाथ्राया बुङोब्ला गोबां दङ, नाथाय आं इसेबां बुंनो सानाखै। दिनै आं बेखौनो बुंनानै बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। सोरनिबा थाखाय आंनि बुंनाय रावा गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। आरो जुदि नोंथांमोना भिडिअ होनायनि थाखाय मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो। आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों। जै बर' हारि।